वीडियो को तलानी बगै तै मुख चैनल सब्सक्राइब खाइर दे तै सब्सक्राइब खाइमिनि लगे ऑल निगानानि बेल बटन हाइन हाइ क्लिक खाइर दे तामनि हिनमाला आं वीडियो को तल अपलोड खाइमिनि लगे नेर मोबाइल नोटिफिकेशन जतन न हामबाय ते आनि खाका हामजा फरै सिनि तबक मीडिया फाइ मानजा फैनाय बरमगुना ए बिसादन जमातियानो बो जों खुनुमन ते हामजामा तैमाया फर तमाने हमाबा सिनि काइसा और जों किसा सासुबा सुखाया नि हनै फाइलाय तंमाने इनके बने गरम गनां राजदयाल जमातियानि फेमिलिओ बने साजक साक हामजा मानि बाय ते और हॉस्पिटल तिलांलाया करनाय बने जे बकना रकम रके फानो खायै तय फायखाना तो फानो जों हॉस्पिटल सबाय मालिया फानो बा थै रगसे रलाय मालिया फानो जे जों जे जग मानि खक्सादे खावनाय दे जों किसा बनो सुबा सु खायलायबानो हनै दिनै त्रिपुरा मथा युथ कमिटिनि ओंलै जों फायलाय माने इनखे तै जों जे जग जमाने बा माइरं टबखा रां रलाय फायखा जों तै बेसे सया फानो जों बसखां रगो तै बेसुगा जो खाय थांलायनाय तै आसुगने आनि आसानावै अरन कौना रखा जतन हामबाय खुनुबायखा जतन खुलुमबायखा पहिला सिगां सिनि बाग्रा नि तै फांबाय सिनि त्रिपुरा मथा नि इंगै जों सिनि युथ इंगै सिनि बाराय कपला कामनि जों राजदयालनि नुखुङो बेलायखे थांनाय 20/6/2021 नि सालमारिनि स्नि बनि साजक नारी बावटी जमातिया बेलायखे साग हामया ओंमाबाय जों चिनि युथ कायसा खक साबलायै बनि नुखुङो किसिसा सुबामों जेसों सुगमान जरातै सुबा लायजावनि फाइ साव खायलायजाक इनखे चिनि सुबा मोंगो जों जे इंमानि रां रक किसा मिसा खांलायखा रां केनो 2260 टाका 2260 टाका तै माइरं उनखा 20 केजि इनखे तै बुचिनि वासोमों तंगु अम हाइखेनो जदि चिनि गामि आमसाय रगो सुगिया बरक अम हाय हाया सायरक उनखा हंखे अम हाइखेनो जों सुबालाय थांलायनाय हि वासौलायबो तै अम हाइखे चिनि गामि आमसायरनि जे सुगिया हाया सायरक न अम हाय गोबां हाजागमों रलायनाय हनै जों जत ताखु बुखु रगनबो कयनाय आनि सागबाय थांगै तै चिनि युथ त्रिपुरा मथानि इंगै इनखेलाय तै कायसा कगमा सानाय चिनि ताखु मीडिया नि इंगै बरम गनां ए बिसादन जमातिया बनि तैमुक चैनल नि फाइसिं तै बनि जरा काहामनो खिबिबै जोंनो जरा र फाइमानि बांगै बनबो बेलायखे खा काहामा रवो तै आं कक गोबां सावनि थांलिया जों अम हाय सुबा मों चिनि त्रिपुरा सानि थानिव त्रिपुरा साबे त्रिपुरा साबो अम हाय सुबा मों अम कासेया ताबौनो जों वासक नालायथाय अम हायखे गोबां मोनो जों सुबा मों मा तंलायनाय हामजागलाय मों मा तंलायनाय साग बाय साग बरक बाय बरक बा हामबो थै गोरोंजाक हानि बाङै आं जत्तनि फाइसिङो कयनाय अर बकसाक बकर्मरक कक वासक लायाबै अम हाय सुगिया बरक हाया सायरकनो हंखे जत्तनो जों सुबा मों खायलायबाय जानाय हनै जत्तनो कयै आनि कगनो आसुक जरा नुमा थाखा जत्तनो खुलुम जे चिनि जों तबलाय मारनो किसा नक चिनि राजसदन जमातियानो राजदयाल जमातियानो जों किसा सतो मानो माने किसा रलायसियानो रां 2260 टाका याफारो
to nirongno barai kapla kamini tipra mothani youth song phaiwi nirongno nukhungo soba laiphaika bono tini nirok soba laiphaini nirok kisisa kok sawi khnardi bahai be kok kisa sai khnagadi nironi khao bahai matanga kisa sai khnagadi kya tini ano bro ake hanya se khno wini bro ano so fa tini tipra mothani sini kaya asukang kha ham ebta kha pute bungkha kaya asukni aniko ang bono blai ke hamza kha